जेंना सुस्रांनाया खेबसेनि All थाखाय जागोन बेयाव आलादा आलादा स्किम गैया आलादा आलादा बेबस्था गैया बर'फोरजों 100 बार गोरोबथा खालामा भारत सरकारा दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा साजों आरो सिंजों जोङो खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो जाय दैदेनगिरिफोरा सोमावसारनायनि धाराजों फैनानै दिनै बुं सुनायाव बेस्थ' रायखोमानायाव बेस्थ' मेल मिटिंआव रायदों आथिखालाव भारत सरकारजों दैदेनगिरिफोरखौ मोजाङै सिनाय progressive NDP नाब्ला ग्रुपआ सावरायगासिनो दं लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्व जयन्ट पिपल्स जार्निफोर कमिटि फर बर्डार मुभमेन्ट आरो UPPL बिथांमोनाबो सावरायगासिनो दं दिनै बे सावरायनाया जुदि फर्मेल ट्राइपार्टाइट टक हिसाबै सोलियाखैबाबो जों ब्युरोक्रेट लेभेलाव जगाजग खालामनायनि गेजेरजों आरो NDP P आरो NDP R बे मोननै संगठना इंटरल'कुटर एबि माथुरनि थुगै सावरायनाया सोलिबाय थादों आरो बे सावरायनायाव जों नुदों जे भारत सरकारा आथिखालाव बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनांसिगौ होननानै जे गुरुत्व होनानै सावरायदों आरो बिथांमोना लोगोसे खावलायदों जे बर'फोरनि जिसु संगठन गासैबो खौसे जा गोरोबलायनानै बे सावरायनायाव सिरियासलि बाहागो लादों भारत सरकार बर'लेण्डनि जेंनाखौ बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि मोनसे थिरांथा लाबाय बे बाथ्राखौ बुंदों आरो बेखायनो जों गोजोनदों बे मेसेजआ बर' जातिनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो बे समाव लोगोसे भारत सरकारा बेखौबो बुंदों जे बर'फोर खौसे थानांगोन बर'फोर गावस्रा जायोबा भारत सरकारा जि बोस्रांनो ओंखारदों बोस्रांनायाव हयथ' असुबिदा जानो हागौ बेनिखायनो जों बे दिनै नोंथांमोननि गेजेरजों गासै बर' रायजो आरो बर'नि गथ'फोरखौ खावलायदों जे जों जेरैहाय दा मोनबा संगठना ज' जानानै खामानि मावदों NDP P NDP R बेनिफ्राय पिपल्स जार्निफोर कमिटि फर बर्डारलेण्ड मुभमेन्ट UPPL आरो अल बर' स्टुडेन्टस इउनियन बे मोनबा संगठनजों जिबायदि ज' जानानै खामानि मावदों आरो भारत सरकारजों सावरायदों बेबायदिनो गुबुन गुबुन जिफोर संगठन बर'नि दंबावो बिथांमोनाबो जाहाथे खौसे जानानै भारत सरकारखौ नारसिनो जे बर'फोरनि जि गोबाव समनि सोमावसारनाय गोबाव समनिफ्राय जि मोन्थाइखौ मोननो हास्थायनानै आन्दलन खालामदों आलादा रायजो बा आलादा रायजो मोननांगौ होननानै गासैबो बर'नि संगठन बा बर'नि मेलेमजिबिफ्रा बर'नि दैदेनगिरिफ्रा जाहाथे खौसे सरकारखौ नारसिनो जों खावलायदों भारत सरकारजों जि सावरायदों जों एबि माथुरजों दाखालि बावैसो सानथाम सावरायनाय जादोंमोन 15, 16 आरो 17 अक्ट' बे मासनि आरो बे जोंनि बुंनांगौखिनिखौ बुंबाय आरो एबि माथुरा जोंनि जिखिनि बुंनाय बेखौ खोनासंनानै स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे मोननैनियाव मतामत लाहैनो होनना खोथा होदों आरो बिथांमोननिफ्राय मतामत मोनखांनानै आरो जों सावरायफिनगोन आरो बेनिखायनो सिगांनि समफ्राव भारत सरकार सावरायदोंबाबो सावरायदोंमोन खिन्थु एबार अन्ततः जों जोबोद सिरियासलि सावरायनायखौ जों मोनदों आरो बेनिखायनो जेसेबां हायो थाबैनो सावरायनानै जेंनाखौ फोसाबगोन होनना बिथांमोना बुंदों बेनि अनगायैबो दिनै बर'फोरनि गेजेराव मोननै बेसादखौ दाबि खालामनाय नुदों बेहाय फारसेथिं आथिखालनि जि बिटिसिखौ लानानै बर'लेण्ड दानांगौ होनना बुंग्रा मोनसे ग्रुप थाबाय आरो गुबुन मोनसे जाबाय बिटिसिनि बाहेर आथिखालनि जिखिनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय एरियाखौ लानानै मोनसे बर' कालचारेल अट'नमास काउन्सिल दानायनि बाथ्रा बुंदों खिन्थु जों बे मोनबा संगठन बेखौसो बुंदों जे बर'नि जि कन्टिगुवास एरिया संकसनिफ्राय सदियाहालागै जों दाबि खालामदों दा संकसनिफ्राय सदियाहालागै पुरा मोनाबाबो जिखिनि बर' कन्टिगुवास एरिया बेखिनिखौ लानानै आलादा रायजो बर'लेण्ड दाना होनांगौ जोंनि दाबि आरो बेनिखायनो भारत सरकारजों जों सलिउसना फैयोबा अन्ततः कन्टिगुवास बर' एरियाखिनिखौ लानानै जोंनो आलादा मोनसे बेबस्था खालामनानै होयोबा थारमाने आलादा रायजो दाना होयोबासो जों बेखौ गनायगोन आरो बेनिखायनो जोंनि दाबिया मोनथाम रोखोमनि मोनसे जाबाय कन्टिगुवास बर' एरियाखौ लानानै बर'लेण्ड दाना होनांगौ आरो जायफोर प्रप'ज बर'लेण्डआव हाबथावनाय नङा आइस'लेटेड एरियाफोर दं गामि बर' एरियाफोर बै एरियाफोरखौ लानानै मोनसे बेबस्था खालामनांगौ जाय बेबस्थायाव अन्ततः संबिधानिक भाबे हा हुनि रैखाथि थागोन आरो बेनिफ्राय राव हारिमु थुनलाइखौ लानानै थांना थानायनि मोनसे बेबस्था थागोन दिनै जों बेबायदि मोननै बेबस्थाखौ दाबि खालामदों आरो लोगोसे
कार्बि आंलं थानाय बर'फोर जायफोरनि जायफोरखौ लानानै 2003 मायथाइनि सुक्तियाव मोनसे बाथ्रा दंमोन जे कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ एसटि हिल्स होनाय जागोन होननानै जि मोनसे एग्रिमेन्ट दं बिटिसि एग्रिमेन्टआव बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बेखौ जाफुंहोनांगौ होननानै जोंनिफ्राय दाबि खालामदों बेनिखायनो जों बिटिसि ओनसोलखौ लानानैल' सुक्ति खालामनाय जों गैया बा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जों जानांगौ बा जानाङा होनना बुङाखै खिन्थु कन्टिगुवास बर' एरियाखौ लानानै सिमा थि खालामखांनायनि उनावसो जिखिनि बाखि एरिया थाबोगोन बेखिनिखौ लानानैसो बर' अट'नमास काउन्सिल दानांगौ बेखौ जों दाबि खालामदों आरो बेनिखायनो बेखिनि दाबिखौ जों दोनखादों जे बर'लेण्डआ जानांगौ बेनिफ्राय बर'लेण्ड जायफोर हाबा बेखिनि एरियाखौ लानानैसो मोनसे आरो बै ओनसोलाव थानाय बर'फोरनि हा हुनि रैखाथि बेनिफ्राय जाति हिसाबै थांना थानाय रैखाथि बेखिनि बेबस्थाजों भारत सरकारा सांबिधानिक भाबे भारत संबिधाननि गेजेरजों बेबायदि बेबस्था खालामगोन होननानै दाबि खालामदों आरो बेनिखायनो जोंनि गेजेराव कनफिउस जानांगौनि बाथ्रा गैया जों बिटिसिखौ लानानै सुक्ति खालामनाय बाथ्राखौ सापर्ट खालामा जों बेवहाय गैया जों समाधान नागिरो खिन्थु सुक्ति नागिरा कारण सुक्तिनि नामाव सुक्ति खालामनानै जों बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय थानो हाया मानोना गहपुराव बर'लेण्ड रायजोनि आन्दलननि नामावनो 534 बर' सुबुं मुंख्लं जालांबाय आरो बे मुंख्लंफोरखौ जों अपमान खालामनो हाया 2003 मायथाइ आरो 1993 मायथाइनि जि सुक्ति बेयाव बिथांमोनखौ अपमान खालामनाय जाबाय खिन्थु एबारनि जि समाधान जों मोननो हास्थायदों मोननो नाजादों सरकारखौ होनांगौ होननानै दाबि खालामदों बेवहाय जाहाथे गहपुर ओनसोलनि बै 534 सुबुङा जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोना जाहाथे अपमान जाया बिथांमोननि सन्मानजों जाहाथे समाधान जायो बेखौ लुगैयो आरो बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव कनफिउजन जानायनि बाथ्रा गैया गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया सोरबा खारफालाबायनानै आबेगजों खामानि मावनायनि बाथ्रा गैया जिहेतु जों थांनाय 50 बोसोर सोमावसारबाय आरो 50 बोसोर सोमावसारनाय जाति हिसाबै जोंनि साननाय हनाय मेचियर जानांसिगौ जों जुक्तिजों रिजनजों सोलिनो रोंनांसिगोन सोरबा बुंब्रबनानै फोथायनानै आबेगजों थगायजायोबो जानाय नङा बेनिखायनो गासै बर' रायजो राजा गासै बर'नि गौथुम बर'नि जेसेबां मेलेमजिबि दं गासैखौबो जाहाथे रिजनजों जुक्तिजों खोथाफोरखौ बिसार खालामनानै जि थार जि सैथो बे जाहाथे नांथाबनानै बे खावलायनाय जाबाय भारत सरकारा जिखुनु समावनो रायजो होसिगोन होननानै खुगासिया रायजो होनाय होयिया आन्दोलनकारिफोरनि स्ट्रेंथनि सायावसो कारण झारखन्ड जितु आन्दोलन खालामदोंमोन जिहेतु झारखन्डआ माबानि बे बिहारनि सिङावमोन आरो बे समाव बिहारनि चिफ मिनिस्टार लालु प्रसाद यादवा बुंदोंमोन जे आंनि डेड बडिनि सायावसो झारखन्डआ जागोन खिन्थु जेथिया गावनि सरकारा बायहामाहाय झारखन्ड मुक्ति मर्चानि हेफाजाब नङाबानो बे सरकारा थालिया बे समाव झारखन्ड मुक्ति मर्चानि सहयोग लानानै सहाय लानानै बिथाङा सरकार दाबाय आरो दानाय लोगो लोगोनो बिथाङा गावनि एसेम्ब्लियावनो झारखन्ड रायजो होनाय जासिगोन डिसिसन लानो गोनां जादों बेनिखायनो भारत सरकारा माब्लाबाबो रायजो होसिगोन होननानै खुनु दिन बुङा आरो रायजो मोननाय मोनिया भारतनि राजनितिक परिस्थिति लोगोसे आन्दोलनकारिफोरनि स्ट्रेंथ बिथांमोननि डिटारमिनेसन बिथांमोननि नांनाय नाजानाय बिथांमोननि दम बेनि सायावसो निर्भर खालामो